हेलो लोगोफोर दिनै आरो गुबुन मोनसे ब्लग लाबोफिनलायबाय दिनै क'क्राझार ओमफ्राय मैया खामानि मावनाया नै बेफोरनोमोन बे न'आव थासिगोन नैबे बिथां अफ्रि बाहागिया ओमफ्राय दा थाङै दा खयथायाव सहैगोनथाय एसे थाबनो हाखु दाखु जादों नै दिनै मा होननानै बुंगोन बेखौ दे स्करपिय'खौनो होननायसै थ' बिदिब्ला स्टार्ट थांबाय थाग्रोनोसै नङा होमबा थ' दिनैहाय आङो मा मोनथिबाय लोगोफोर आंनि बिहावसोनि स्करपिय' गारि गोदानावहाय दिनै लं ड्राइभ माने दिनैहाय क'क्राझारसिमहाय ड्राइभ खालामगोन आं ओमफ्राय लोगोसे मोनसे खामानिनि थाखाय थांगोन आरोखि माने गारि गोदान सालायजेननायथ' एसे गोसोआ दुंलुद बोरैबा नाङो बायदिसिना गोसोखाङो नालाय नंमारगौ गारि गोदानखौ सालायजेनोब्ला मजा ओरैबायदि मजा जों गैयिफोराथ' आरो मालायनिखौ सालायनानैनो मजा लानांगोन नालाय जोंथ' आरो बेफोरबायदि मा होननानै बुङो लानोबो हाया मानोबो हाया बेफोरबायदि आरोखि बाथ्राया थ' लोगोफोर स्टार्ट बा क'क्राझारसिम थांनि सोरनाव थांनाय जायो आरो मानो थांगोन आङो हानायमानि आंनि नैबे ब्लग चेनेलाव जाय मानसिजों सावरायगोन बै मानसिजों एसे सावरायनायनि भिडिअ' फुटेजखौ आङो एसेब्लाबो होनो नाजागोन दे थ' बिदिब्ला सोल्ल' सान्दुङाबो नोगोद सान्दुंखालै नैबे जाहैबाय कालिगाव आय'स बायदिला नै मा होननानै बुङो मा ब्रिज जागोन नालाय ओंखायनो बेवहाय साइडजों लानो होदों थ' बिदिब्ला नायलांबाय थादो फैयै दा क'क्राझार ITI ना CIT दाना कलेजफोराबो CIT माबा माबि थायो इन्टारेस्टिं ना जाय हक CIT आनो जा माबा माबि टियानो जा नै CIT कलेजखौ मोनफैबाय दे आङो ओमफ्राय दा जोङो अबावहाय थांगोनथाय आं बै देबोरगाव सासे मानसिनाव हाबग्रोनि लिडार बेबो सासे बर'निनो मैखोम लिडार बिनियाव हाबहैग्रोनि आं बिनि उनावहाय आरोबाव सोरनाव थांबावगोन बेखौ दाहाय जोबथारनायावसो आं एसे खोन्थागोन दे आच्छा बे स्पिड ब्रेकारफोरखौ मानो होनानै दोनोब्रा गोजानो आंनि हिसाबावथ' बे नैयावहाय गिदिरसो जाबावनांगौ लामाया फिसासो गारियानो थाङा सिदा खालिलै उनावबो खालि जानानै दङ हारसिंखाय बिदि गारि गिदिरबाथाय गारियाव मानसिया थाखानांगौ बथिकनो गोगोमनो ओमफ्राय बिदि सिगाङाव सासे थाफादेरनांगौ अब्लाना मजबुत जायो आरोखि गारि सालायनाय बहाबा साननाय हनाय ओमफ्राय आरो रायलायनाय मानाय बेफोरो पुरा साफा साननाय हनाय गोथों जायो आरोखि माने खुनु ओरै जानो नागिरा नैबे सिट मोनसेया खालि जानो नाङा बे सिट मोनसेया माबा मोनसे थाफादेरनांगौ ना मा लोगोफोर माबा मोनसे माने आरो माबा मोनसेयानोसै बे माबा मोनसेखौथ' आरो जोंलाय बहाथो थानाय मोख्रा बायदि नुयो जाय हक गावबा गावनियाव नै माबा मोनफैबाय बड'लेण्डनि जायफ्रा दावहा नांनानै सोरबा सिलाय गुलिजों थैबाय सोरबा गाव देथार जाबाय सोरबा माबा मोनसे खालामजाबाय बे जायगाखौ मोनबाय आरोखि थ' बिदिला लोगोफोर आङो नैबे देबोरगाव ना जायगाखौ मोनफैबाय थ' बिदिब्ला नायलांबाय फैयै जोङो दा देबोरगाव गामिखौ मोनबाय ओरैहाय थांबाय शिबसारनि न' ओरैहाय देबोरगाव गामिनि नैबे ब्रह्म मन्दिर दं ओमफ्राय नैबेबो गामियावनो हाबहैनाय लामा हाग्रामा महिलारिनि न' गामिखौ मोनबाय आरोखि नैबे जाहैबाय गेस एजेन्सिनि न' गेस एजेन्सि HP माने हिट प्रटेक्सन खमा खालाम बिदि नङा नंखाय बुंदों आं ओमफ्राय नैबे जाहैबाय मोसौफोरखौ माने बेफोरबायदि खानानै दोनोथाय
जायनाव हाबगोन आङो नै बिजोंसो दै लामाया देंग्रायनानै मावहेलांनायसो ओरैहाय बाला बहा बेलथायबाय बेलथायथारथोंसैलै बेलथायबाबो गोदान मोनफिनखागोनसो ओरैनोब्लाबो नै बावहाय बिदि आरोखि बावहाय हाबगोन ओरैहाय मादै दङ ओमफ्राय सोरबा सोरबा दङ थ' बिदिब्ला चलो नायलांबाय थानोसै दा जों मोनसे लकेसनाव हाबफैबाय ओमफ्राय नुगासिनोबो हनै बिथां एमजे एनिथिं एमजे नैबेखौ मा गारि होनगोन बेखौ स्करपिअ'थ' होनला जोङो दामि गारिखौ गोदान महेन्द्र हा क्लासिक स्करपिअ क्लासिकनो ओमफ्राय दा माबा मोनसे जायगायाव थांलायसै जों माबे जायगायाव थाङोमोनलाय मा एरिया गोलैयोमोनथाय बेयो दिप्लाय बिल एरियायानो गोलैहैबाय वाइ दिप्लाय बिल गयिं दै दिप्लाय बिलाव गयिं जालांनोसै थ' बे समाव गासैबो थ' जोङो बिदिनो एनिथिं एमजेनिफ्राय जों ओंखारफिनबावबाय देबोरगावनिफ्राय जों बबे जायगायाव थांगोन थ' बिदिब्ला लोगोफोर थौबाय थादों दान्दिसे नैबे देबोरगावनि लामा सुपार हिट थुलुंगाफुरि क'क्राझार ओमफ्राय डक्टर सार अजितनाव हाबफैदोंमोन ओमफ्राय मोनसे जिनिस लांफैदोंमोन जोङो बेखौ मोनबाय दा बै जिनिसखौ मोननायनि थाखाय डक्टर सार अजित सारखौबो हामबाय होनना बुंसै थ' लोगोसे जोङो बिदिब्ला जों आरोबाव मोनसे जायगायावहाय मा जायगायाव थांगोन जोङो दिप्लाय बिल सेरजोंहाय दिप्लाय बिल सेरावहाय मा खामानि दङ नायलांबाय थादो नुलांसिगोन टु बि कन्टिनिउ चलो लाइब्रेरिनिसो दा फाउन्डेसनाबो नङाबा माथो थबसिफारानिखौ जायगानि नामा थबसिफारा ओमफ्राय दा जेरै थबसि इदि माबा दे जायगाफ्राबो नैबे रडा माहाय थाङोथाय औ जाबाय बे लामा दैसा माहाय खारो बे दिप्लाय सर्टकाट दा जोङो ओरैहाय गामियाव फारसे औ थबसिफारायाव हाबनोसै औवाबो दङ गामि थबसिफारा गामि ओरै नाम जेरै नाम एरै गामि दे मोजां नामा गाज्रि खोनानायाव गाज्रि खोनानो हागौ खिन्थु मोजां नामा आरोखि बेफोरो लेटेस्ट बर'नि नाम होनना बुंजायो थबसिफारा थ' बिदिब्ला जों थबसिफारा गामिनि फारसे दावखोलांनोसै एक्चुअली जायगानि लकेसनखौ नोंथांमोना बै बे स्कुलखौ नोंथांमोना मोनथिखाबायबो जानांगौ ओमफ्राय खाथियाव साहा बागानफोरखौ नुबाय बायनानै बा थालिर बागान माबा माबि बागानफोरखौ नुनानै सिनायखाबाय बुजिखाबाय सोरनाव फैदों दिनै मानो फैदों खिन्थु दिनै बिलाथि गारि गाखोदों जोङो ओमफ्राय स्कुलनि मानसिफोर बावहाय ज'नो मा खेला गेलेदों पासपर्ट फट' लालायनानै मालाय एडमिसन गोदान जादों जानांगौ कलेजनि ओमफ्राय नैबे गर्जन सारनावहायनो जों डाइरेक्ट हाबहैनोसै बेनाव हाबहैनोसै आरोखि दा बेनि स्कुल डाइरेक्ट हाबहैनोसै क्लासबो सोलिबाय थादों दे थ' दिनैहाय आंनि बे फिसा ब्लगखौ ना
नैबे गर्जन सारनिफ्रायनो आरो गर्जन सारजों आं मा सावरायनो नागिरदों बेखौ मेन चेनेलाव हगारनाय जागोन ओमफ्राय जाखिनि खोथा बाथ्रा सावरायलायनाय बेफोरखौ मेन चेनेलावसो हगारगोन दे आं बेवहाय फिसा चेनेलाव नैबे ब्लगावहाय हगारनाय जानाय नङा थ' बिदिब्ला आंनि दिनैनि बे ब्लगखौ लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'नाय जाबाय